লাই थांनाय 11 तारिख डिसेम्बर दिल्ली नि जंतर मंतर थांगै हायनहै तिप्रालेन सानि उखा स्टेट हु डिमांड पार्टी दिल्ली ओ थांगै तिप्रालेन सानि मानि न तैनो हासिनि लुकुरंनि खुखुगो कक कासावै तंमानि कक सिलजाजागि तंमानि आचुगै सिमेनो प्रेस मिट खलाई तिप्रालेन सानमानि बाय तिप्रालेन मानग्ला खनि लुकुरंनि कक सिलजाजाग मन तैनो तंगै मानलिया स्टेट हु डिमांड पार्टी रक बरक प्रेस मिट मा खलाइका प्रेस मिट खलाई स्टेट हु डिमांड पार्टी नि अगुर देबबरमा सायखनारिका बीजेपी हापांगो तंगै तिप्रालेन मानिया फानो गुबुनि बदल सोलायजाक फानो तिप्रालेन माननाय हिनैनो कक करा खलाइनो सायखनारिका प्रेस मिट नि बिसिंतै अगुर देबबरमा दिल्ली जंतर मंतर दलनारिका फेडारेशन फर न्यू स्टेट नीति आरो रोमानिनो जों दिनै फोकास खायना नाय दिनै 19 तारिख ना फोकास खायनो फोकास खाय जों ताम ताम उनखा एवं दिनै थानि लिस्ट बक फाइकिया स्टेट रिअर्गेनाइजेशन कमिशन नि 22 टा स्टेट सानु दाउजरा आबो लिस्ट दङ एवं दिनै तिप्रालेण्ड बो आबो बो दङ गोबां राज्य आबो उंनि मानो ओंखाय जों ताव खायते हयतो बीजेपी ना आमालो याफानो कांग्रेस आमालो फन उंनि मानो जों आबोनो कन्टिन्यू दिनै भयस बुखुक्ति जों सायथानाय एवं ताव चिनर बरफ फायानि कारण दङ आंगागिबो साका चिनर गतै मिश्रम थायरा एवं जे जागा सत्य आरो बरफ कम न फाया ओंखाय ताव जों आबो बुखाबाया जों तरु खायथानाय दा आनन्द तो बरफ फायके आनन्द दंनाय बरफ करिखा आनन्द करि गोबां मावदोंना संख्रि खायफोरा नका आसावसो मिडिया रो नाय जोंना ता अच्छा पब्लिक नारो थांखाय पब्लिक तो आनो रेस्पॉन्ड नांगमले फायदि जों तागे आईपीएफ टिखरां तो जीएस आईपीएफ खेबे नगो खरत ताम बो जों मीटिंग खायखा माइक बालिबो मीटिंग खायखा आबो खायते से आईपीएफ टिबो चांगा उनले पुलाफुर बरगा दंबा बुप्तिपुरा बाय पश्चिम त्रिपुराबो 8000 से मानो लोकसभा 2009 उलो 2014 हंकाय तेलंगाना नि नबार और सिपजाखा बर खबर बायजाखा आ खबर बायजामा तै अरनि इनको सीपीएम नो एंटी माने डिमांड रक नाया गारो चिन बरक सिगला रक बिसेसै सिगला रक बेलखै बुखांखा किन्तु आबो उलखाबनो दुलि सातखायखा हाजिं चाव कबरनि रेखा चिनि आगिनि रेवेन्यू मिनिस्टार थैथानाय आईपीएफ तिरक बुहाय सानि दङ दाउ बरक खरसे माने खरसे मन्त्रि ति हापां खाय दङ बरक बुहायनो तिप्रालेण्ड ल सानि दा बचब खाय दङ न बरक बुहाय ता लोगो कथौ माने बाक्सा अच्छा 30 तारिख मार्च आइ जागो दङ बीजेपी नि पार्टी अफिस टाउन मन्त्रि शुक्ला चरण नुवाटिया विधान देबर्मा बरं सांबादिक सम्मेलन संका सांबादिक रक नंग तिप्रालेण्ड ले भाई निबर फाट के खारि थामा आमत मकलो दंब्ला आं ताबो दाखि ताबो रिमानो गाबा हाय ताताल खाय बरं थक दङै बरं खबर बायदि दंसे जों ताम खायनिबा फेदा तारमाने आईपीएफ तिप्रालेण्ड करिखा 5 बছর तो थांका ताव अब उनको सितम जुलाई बारी अब तो जनरल वोट बासी पास खिंचुब और एसटी बस 39% एसटी बाकी तो जनरल बीजेपी तब रेस्ट खाया कबले आलादा राज्य न बीजेपी को एमएलए खाखा तिप्रासा एवं बीजेपी को सर्वभारतीय नेता साफिक आओ और तिप्रासा न अस्तित्व रखान बागै नांगौ बंग थानी होमलैंड नांगौ निया कबले होंका हैया जागा गोबां माथाबो आईपीएफ तिरक मिसिं खाय बरकेतान बागै आसु थगायन सि बरकेतान पब्लिक न बुजुरि मानानि खूब कक कुतु आं पलसियान थौ आं तासि मुसाका मकल तंबो मकल करि हाय खुन्दु तंबो खुन्दु करि हाय जों ताबो अवस्थाव जों ताबो सिनि महाराष्ट्र तो तिप्रासा का तो खायला आपस का बार 125 हम तीन तब बिन पार्टी का बम हटाओ लुक तब 125 बाय जों
अस्तित्व रक्षांग्या होमलैंड माया अब माने क कुबिनो कतर खेन साइ थानाय आं तान बागै माले कैसा bo secretary bis pane atto ma khaikya bono afru gobang ma borok tajak yangai ni nomor rasadi hingke borok saya thal ngono guri boni man kare जों tabo जों state democratic party ni hingke जों kok bisai thanai जोंनो बुइसेबान सेराto जोंनो नाफान नासेto बोथाङे बोथाto जों kok bisai thanai oke sini dirok protoy bangla bai jeta Bro, ni je